आसामाव कभिड-19 गोबाव सम थानाय नंला। कभिडनिफ्राय आसामा उदां जानो थांगासिनो दं। बे बाथ्राखौ फोरमायदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसामनि सासे लाइमोनखौ आलफा उदाङाव हाबहैदों होनना सन्देह खालामदों। सौदियानि 26 बोसोर बैसोनि सुनु गगैखौ आलफा उदाङाव हाबहैदों होनना सन्देह खालामनाय जादों। क'क्राझारनि दैलि मार्केटआव मैया हरनि समाव हरखाबै अर नांदों। भगवत मानआ पान्जाबनि गोदान गिबि मन्थ्रि महरै फैगौ 6 मार्चआव समायखिरा लागोन। जम्मु काश्मीराव मैया उदखारि आरो सिकिउरिटि फर्सनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय जायो। बे गावलायनायाव 4 उदखारिनि जिउ खहा जायो आरो सासेखौ खानो हायो। मैया दिल्लीनि ग'पालपुरियाव गं 60 न'साफोराव अर खामनानै 7 सुबुंफोरनि जिउ खहा जादों। नेपालनि प्राइम मिनिस्टार शेर बाहादुर देउबाया भारतनि गाहाय मन्थ्रिखौ साबायखर बावदों नेपालनि नोगोरारिफोरखौ इउक्रेननिफ्राय लाबोनायनि थाखाय। मरियापल नोगोरनि सा-सानजा ओनसोलखौ रासियाया दखल खालामबाय। नखर बिफाना 5133 देहा रैखागिरि एबा हम गार्डनि मासिफोरखौ खमायनो थांखि लादों। दिनै दिल्लीयाव कंग्रेस वर्किं कमिटिआ जथुमगोन। गं 5 रायजोनि बिसायख'थियाव जेननायनि सायाव सावरायगोन।